नै बे अन्थाइखौ बोखारनानै आरामसे जानो गोसोबा जों जानो हायो आरोखि ओरै बिदैखौबो लकेल अरसो सायसिनगोन बोरमा एसे खमाय बानलु गोरलैखौ सिफ्लेजोब्बाय इमुं बिराद माइबा जङा थाम्फैया नै थैगुलाजोब्बाय नै आथिं जाबाय नै एबार लेंसिम गोसोम नुखाबाय खग' गला थांबाथां आरो रुंखो नामा बानलुआ जोबोद गोसा लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायगासिनो दं जिबिएन अफिसियेल इउटुब चेनेल तो दिनैनि ब्लगा जागोन माने जोबोद गरम अयथासार नोंथांमोनाबोथ' मिथिखासिगोन गरमा माबायदि ओमफ्राय दा गामियाथ' जोंना हाजो खाथि माने हाजो गुदि होनखायो जोंनि गामिखौ दा नै हाजो सेराव न' दङ लास्ट न' नै बिसिनाव फैदों आरो जों ओरैनो बेरायथावथाव माने बिफां सायहाफ्राव एसे रेस्ट लानो होननानै इन्जय खालामनो होननानै लोगोफोरजों माने बिदिनो आनारस बायदिसिना माबा माबि जानोसै गरम अयथासार आं गाज्रि मोना आं गस्ला गेन्जिसो गानदों माने गस्लाखौनो सोनो हाया हनै हाजोआ नाहरदो ओमफ्राय आं दा हाजोआव दंखायो नै खान्थाल बिफांफ्राबो नायलांनो हागोन नोंथांमोना नै खान्थाला हनै बैथ' हा गुदिनिफ्रायनो नायनो हागोन ओमफ्राय दैखरा गावसोबाव अन्थाइ गिदिर नैबे बेयाव थांगोन र' दसे उनाव नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ दे जानायाथ' जों जाखांबाय दहायनिफ्रायनो आनारस बायदिसिनाखौ ओमफ्राय आं भिडिअखौसो लानाय जायाखैमोन थ' अब्लाबो आं दा नै एसे दा जाफिनबावनो नागिरदों बेखौ भिडिअ लानानै नोंथांमोननो दिन्थिगोन आरोखि ना भिडिअखौ जुदि नोंथांमोना इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ लाइक शेयार ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' नायलांबाय थाबानो जाबाय बागान जोबनाय गामियाव फाग्ला आरो थांगासिनोसोबाव दं एबार थिंख्लां बिदै लोंहैनोसै जों हाजो सायाव हाजोआव माने गामियानो हाजोखा न'खौ दा नुगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थांसै हाजो लामासो जोंना खर' सानाया बेयाव लामला बायनाय दङ मेरला गया बेनाव लानानै लुबैदो खान्दिसे नै हाजोआ नैबे फिसा नुनाया बेयावनो थांगोन जों खाथिसे मबाइलाव गोजा नुदों जों थाबायगासिनो जों नै गस्लाखौनो गाननो हाया गस्ला गेन्दि गाननानैसो थागासिनो दं बर्थमान आरो हासुदों सासे हनै मालायफ्रा ओरैबो बागान जोबलै जोंथिना आयौ दा बुंसै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना ना जोबजासिम गरमानो अयथासार आयौ अखाबो हाया माबो हाया जानानै दं ओरै नाहरदो हनै मानसिफ्रा जिरायगासिनो गरमखायनो बेयाव खर' गिदिङानो फाग्ला बायदि गरमखा सुरित गरम नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जुइस लोंनोसै जों थिंख्लांनि जुइस बानलु संख्रि मिक्स खालामनानै रानजोब्बाय नै फख्रिया आरो बै फख्रि गिदिराबो रानजोब्बायथ' नङालै सोर खिन्थिया कमलकाट गोजा थाबा दैया गोजा थायो दङब्रा आवगायनाय दङ सुसुर सासुरिना राङाब्रा बिया सामगिजाक माबा नै बिबारा साइसथा जामाय दे दंजाजा सुसुरखौ आदर खालामयो दे हय नायलाय नुदांजोबनाय गामियानो सान्दुंजों माइ हमजोब हमजाजोब्बा ज'यै थांनो नागिरदों दा हासुरासा बिसिनाव थांगोन जों बिसिनाव नाम्मा रारा नक्रां नैबे सरकारि न' मोननाय नै दाबो जाजोबाखै कमप्लिट लुगासिनो दं गाखोजेनबायबो हाजो गय बागान जोबलै अयथासार गय बागान जोब ओमफ्राय माबा फरेस्टनि ना मानि गोलैनो दानफायलागासिनो फाग्ला गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनाय बेखौ दानफाय जायो फाग्ला
गरमा आयु आं गरमखाय सेन्देल गानबोआखैमोन आथिं गोजासो नै जा अन्थाइजोब साजोबसिगोनलै गानबोया लस जाबाय आं सेन्देलखौनो खुफेरा गरमनि अयथासारावनो उफाय गैया गस्ला गिन्दि सेन्देल खुनानै थाबायनाय हनै आनारसफ्रा गरमानो अयथासार Langsung cari yung langsung cari yung tiga cuma na saju. Apa? Oi. Kurung thale. Sena mane lagi bergaru berus takai ang ni video ku jai gejam video ku naik befer minci kagen. Tunggu. Filmnya minggu pai fakla, macam minggu pai. Itu buru mau fakla namanya. Bifrau jeng kini haba bagai dia. Biau sih takfuma biri sih, cuma imun jeng. Mana sih itu rapi kerja kintu. Gede ni biji interest kila. Awalnya mobile dia mungkin tu be awalnya foto jeep kia. Awalnya deh kantal jalan di sini. Yang ada hori mana tu bosnya. Haji je beli lagi perde, beli haji ni. Ini haji kah? Haji sama ni wajib orang Thai. Ni malah pasar haji bawa. Hai, jamba. Sini masuk. Asli ya. Oitasar goi bagan. Ada goi sing anaros lebu बायदिसिना बागान मैगं मैला ओमफ्रायबो हनै अन्थाइ गिदिर ना बेयाव दैखर बिसिना दे नै खान्थाल बिफांफ्रा आयु खान्थाल फिथाइयाबो गोगोम थायखादों आरो खान्थाला आया मारै खोमसि नुयो अ सायहा गोलैदों खोमसि नुदों केमेरायाव हनै बैबो गाहायनिफ्राय थायदों बै बुस्थु गैयाबो अन्थाइ गिदिराव र' आं जुम खालामनानै बेलाय अन्थाइ गिदिरानो जा गिदिर बेयावसो गाहायावसो दैफोरा बिसोर सोरबा दै खावगासिनो बाव खोमा खावाखैबा माथो गैला मानसि बिमाया दै खावगासिनो दं ओरैबायदि गोजौ गोग्रोमजोबो आरो जोबोर गोजौ ओमफ्राय हाजो गिदिराबो बै नुहुरनाया दा दैखराव ओंखारलांगासिनो दं गोथौसो दैखरा हाजो गाखोनानै ओरै गाखोनानै ओरै ओंखारनाय बायदिसो दैफोरा बिसिना गाहायावसो बाव माने हाजो गोजौआवथ' दै मोना ना जरनाफ्राथ' गाहायावसो थायो बे जरनाखौ हिसाब लानानै दैखर खुरनाय जादों आरो ना दैखर खुरनायावथ' जोबोद खस्थ' अन्थाइजोब नालाय हाजोआवथ' आयौ साजोब्बाय आथिङा सेन्देल गानबोआखै आं अन्थाइजोबखा आयौलै हाग्राजोब मोनाफ्राव गिलायलाङोलै जों एखे गामिनिबाबो माने एसे गोजान जालायो नालाय न'आ बिसोर थाथाव अयफास जाबाय जोंना ओमफ्राय जोंना बै गाहायथिं नालाय जोंना गामि गाहाय गोलैहैबाय दा बिसिना हाजो गुदिफ्राव जाहैयो लिवारालाय थाखागोन ना लिवार दं नै ओइ खय बोसोरनि बे थिंख्लाङा आं मिथिला मुरान सेवजोब्बाय मथा मथि खय बोसोरनि बे नै थिंख्ला गोसोम जाजोब्बाय लिवारा फिसा नै लिवार थाखान थिंख्ला हनै गोसोम जाजोब्बाय खय बोसोरनि बे थिंख्लाङा मिथिला सिपाथ' थैनानै माबा जाजोब्बाय नैबे अन्थाइ सायाव गाखोनांगोन हनै बालाखौ नुयो गोखा सुहाबनायाथ' अयथासार गोखा आरो बै माबा गोजा नुनाया बे मैला नङा दे लोगोफोर बे माने सिङाव बाला दं बालाखौ स्रां नुबाय नालाय नै नायनो हागोन बाल्थिंनिखौ गोखा नै दैया केमेरायाव बांद्राय बिदि नुवासै माने आंना मबाइलसो नालाय ब्रा केमेरा अरिजिनाल नङा नालाय मबाइलजोंसो ब्लग खालामो नालाय बे गोजा नुहुरनाया बे बालासो दे हाजोनि बाला नै बिदि नै हाजोनि बाला नै बिदि गोजा ओमफ्राय दैया स्रां जाबाय नालाय दा बेखायनो दैखौ मैला बायदि नुयो आरो दैया नाथाय मैला नङा
थ' नायलांबाय था भिडिअखौ जों सरबत बानायना लोंसै आयु गरमाव हाला बांद्राय खेबलाना लोंनायखौ दा सरबतखौ खेबनोसै ओमफ्राय दा सोंथ' दे माबाखौ नैलाय नै आदै बानायगोन जोंना सरबतखौ नारें बिफाङा ओइ लेरख' बिफां नैबे नारें बिफां बेयावनो दा नै जों बाव माने जों सम सम पार्टिबो जाखायो आरो माने भिडिअ खालामनाय जाया बेयावनो बेदर थेदर एवनानै बायदिसिना गामि नालाय जों रावखौबो डिस्टार्ब होआ बे एक्सट्रा एकदमबारे हाजोआव बास बिदि ओमफ्राय बेरे मा ना बेरे खंखौ मा होनो बेरे बिदै जे जों जायो नै ले हनै हनै बेरेखौ नुबाय नायनो हागोन बुं होनलायबावबाय बेरे बिमाया दे इलाय इलाय नै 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 बे अन्थाइखौ बोखारनानै आरामसे जानो गोसोबा जों जानो हायो आरो बेरे बिदैखौबो लकेल मानसिना जों अभाब गैया आरो जानाया खिन्थु फैसा थाखानिसो अभाब जानाया टेनसन गैया न'फ्रावनो दाउ अमा बायदिसिना फिथाइ सामथायाथ' एभेलेबेल बारि बागानाव नै बानायसिगोन सरबत जों दा सरबत लों बोरदोन ना बानलु फिसा होनो जोंनिथिं बानलु बोरदोन होनलाबायो दाखौ सिफ्लेगासिनो सिफ्लेबाय नै जगाव गलायनानै लाबाय दा बेयाव थाम्फै बाराखाय अर सावना होबाय आरो ना नै गरम बोथोरबाबो उफाय गैया थान्दा ना बुस्थुआ ओंखायनो अरसो सायसिनबाय अरसो सायसिनबाय नै गरमा एसे खमायो खोमा गरम खमाय खोमा अर सायबाय बायदोंलै अरां खमाया माथो बालनि आयौ जा गरम गोगोम थान्दा ना बुस्थुआ अर सायबाबो माबा माबि बाबायदों अराबो माथो जोङा गावहानो गोरान माबा होदेरबाय आंनि अर सायनायाव नै बानलु गोरलैखौ सिफ्लेजोब्बाय बिराद माइबा जङा थाम्फैया नै थेखौलाजोब्बाय नै आथिंजों थाम्फैया थाम्फैखा खिन्थु लै थ'थ' बिदै थिंख्लां बिदै थिंख्लां बिदै जाबाय नै एबार लोंसिगोन गोसोम नुखाबाय कक' कला थांबाथां आरो नंखौ नामा न' बिमोन नोंसा फिल्टार नोंस्रा माबा जागासिनो नैया दङला अनेक बुस्थु जाबाय दिनै थिंख्लां बिदैखौ लोंसै मिथिबाङालै बेखायनो गन्थ' दं गस्ला जागोन बानलुआ जोबोद गोसा गंगार दुन्दिया बानलु संख्रि सुरित गोखैलै खय बोसोर जाखो बे मेला गोबाव जाबाय होनबा ना